सिन्था जाबाय नामा नोंसोर सानैया गारिया जाला दा गारि नायनो थांगासिनो नै नुवाखै लामाया नै लामा फुरानिया सेस खुरलाजोब्बाय नै गोरा जाबाय जानायालाय हा गुन्दै गैलाना मोजां जादों दाखालि अखाया मालाय ड्राइभार सासेया गारि गंसेया नैबो फिदिंफैलायबावोसो नै नुवाखै बेसेबांबा गोजोन नारखोदों बेफोर गारिया मोजां जायो आरो लामाखौ बेजोंसो बानायनो नागिरबोदोंमोन नालाय इमान आप फाग्ला बेजों मानखोनो हागौमोन उस नोंना माला फुरा गोजा गोजा जालायनो माथो ने कालार ओंखारलायदोंसै जिख्रि ना बनसुमसो दा सिन्था जाबाय आसोला नै बिनि नाम्बारावनो गाज्रि जाना होबाय गारिया नै माथो खालामनो एकदम बिराद गाज्रियाव बिफोराव गोलैबाय गारियानो गाज्रि जालायबायना नुवाखै बेफोर अन्थाइफोर माने फोनांलाङो नालाय साखाफोरखौ जोंना सासेया ओइनो सासे गेन्द्राया उफाय गैया बेस्रा बुहुद सिन्थासै बेहाबो लाइन फैबानो गाज्रि जायो बिनि लाइन फैबानो गाज्रि जायो मा जागोन आरो बेयो सोरनो दुगाबोनि होनदों नामा नोंनिया बेथ' थांगोन र' सिन्था गैया हौवा फिदिंनायनि मा गैला एकदम हौरै औ है जों लाबोनोसै ओमफ्राय ओरै ओंखारलांसैब्रा बेयावलाय एसे खम नाखा बाब नुवाखै गारि गाज्रि जाना थालांनाय बियो बेयावनो गावलायलायदों नै हाफ्रानो नुवाखै काटिंआबो मोजां जाखायाखैलै बेयाव नायलाय फिसा गुसेब जादों नुवाखै माबायदि गावलायलायबाय नै हाफ्रा दा गोजोसिगोन गोजोननायालाय हा बोथोरा माथो खुवा खुनो नागिरनाय बायदि जादोंलै हायाबाथ' थिगानो बारु नै बेयावबो लामायाव मोनसे बेयावबो थाबथायो गारिया बे लामायानो अयथासार हाब्रु बेयाव देन्जार हाब्रु जाखायो आयु बेयावबो दं माथो लामायानो जा खस्थ'खा मानसियानो मेंलालायो गाखोनायावनो आरो गारिया माबायदि बोनाङो ओंखारख्लायनायाव ने लड लानानै ओंखारख्लायनायाव बे बियारिं थांबाय नालाय बियारिंआ गाबोब्रा नै मेन टप नामायनायखौ मोनबाय नै माने मेन टप दावखोयो आरो बेयाव ओरैनो खालि गारि नामायो लड गारि लानानै दावखोयो माथो अखा जाफैबावसिगोन नामा फैबायानो ओइ बारसो बार गोरानसोलै बाब माथो गारलायनो नागिरदोंलै बार जागोनलै लामा गोदान मोनबाय नै दा बैजोंसो सोलिबाय थादों जाहैबाय लामायानो जोंना नै दा बेजों सोलिदों ओरैखौ दोनथ'बाय ओरै मानखोनो हाया नालाय ओरैसो नै बेयाव दा थिनालि जाना दं नै थिनालि
बेयाव थिनालि नै ओरै थांला दाना ओरै थांसै आरो जेनेबा उफाय गैया गारिसिम थांगासिनो दं गारिया गाज्रि जाना दं नालाय नै दासो मोनसिगोन गारिखौ देरहाबाय हैनो मैया मोनायाव थालांबाय जादों नों नायफाखानायालाय बेयाव गाबदों बेयावसो गाबखो बेयावनो ना माखो